बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन जेरै सोलिबोदों जोंनि आफादाबो बेफोरबायदिनो सोलिगोन दा जोङो मुंखौ माने कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन मानि थाखाय दोनदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों दिनै खैफोदा बेंगलरावल' जाया हिसाबै जोङो माने कर्नाटका अल कर्नाटका स्टेटखौनो जोङो कभार खालामदों होननानै जोङो कर्नाटकाखौ मेनसन खालामनाय जादों आरोखि दा बेजोंनो लोगोसे जोङो गोबांथार थांखि लानानै दङ बे जोंनि केबिनेट आफादावहाय नाथाय दिनै जोङो बेनि फारसे गोलावै जों सावरायनो सानाखै दा जोङो दिनैहाय माने अनलि जोङो अपेनिं सेरेमनिखौल' जोङो खालामनो होननानै जोङो थांखि लादों दा जोङो दसे सम उनावहाय जोङो माने केक हागोन बेनिफ्राय जोंहा नेम दं नङा होमबा रिबन हास'नाय आङो बाराबो एसेबां माने मिथिलाङा बेफोरबायदिखौ नाथाय फार्स्ट टाइम नालाय दा बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनानै लागोन दसे सम उनावहाय बेनिफ्राय गासैखौबो आङो खावलायो नोंथांमोनहा माने जोंनि बे प्रग्रामा जोबजासिम जाहाथे नोंथांमोनहा जोंजों लोगोसे दिनै हेफाजाब होलाङो बेनि उनावहाय जोङो नेक्स्ट जोङो माने जोंनि जे मावनांगौ हाबाफारि जे मेम्बार्सफोर जोंजों जाय बिथांमोना फैनो गोसो बा मेम्बार्सआव नोंथांमोना हाबनो गोसो दङब्ला बेखौ अपेनलि नोंथांमोनहा जोंजों हाबफैनो हागोन दा जोङो सोरबा बबेबा मोनसे आफादनि बा सोरबा सुबुंखौ जोङो नों फैथारनांगौ बा नोंथाङा उमुक आफादनिफ्राय फैनांगौ होननानै जोङो रावखौबो जोङो लिंहरनाय नङा आरोखि बा जों लिंहरनो हाया दा नोंथांमोनहा गोसो दङब्ला जोंनि आफादखौ गोसो गोरबोजों सापर्ट खालामनो हागोन आरो आङो मिजिंथियो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोनखौ दा जोंना आफादगिरिफ्रा दहाय फोरमायलांखाबाय आरो जोङो एसेबां बिदि सावरायलाङामा रायजोफोर दा बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो बेनिफ्राय जों जोंनि माखासे थेंक इउ